फाइनालि लोगोफोर जोंहा बर' साराबो क्वार्टार मोनबाय जोङो बेयाव फैनाया 3 माह जाबायमोन आरोना थ' 3 माहायावनो क्वार्टार एल'टमेन्ट जाबाय ओमफ्राय दायो जोंहा क्वार्टार रुमखौ नायनो फैदो माबायदि बिल्डिंआ माबायदि ओमफ्राय थाखागोन जिहेतु नायखाथ' माने क्वार्टारखौ साफाबो खालामखाखानो फैबाय आरोना थ' नैले नोंथांमोननोबो देखायनि क्वार्टारा माबायदि क्वार्टाराथ' एसेबां पुरानाबो नङा बा एसेबां गोदानबो नङा माने थाथावनो हानाय आरोना थ' नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाबो माबायदि जोंहानि गोदान क्वार्टारा जोंहानि रुम गोदाना साफा खालामना फैलायबाय रुम गोदान मोनबाय लोगोफोर गुड निउसआ बेनो बेलेग गुड निउस नङा आलमारि फिसा मोनसे दङ नायलाय किचेन गेसबो फ्रि मोनखागोन लोगोफोर गेस बायनो दरखार गैया थ' बे लेट्रिन बाथरुम ओमफ्राय आरो नैलाय बे मोनसे रुमबाव लोगोफोर माने बेडरुमबो बुंजायो आरो ओमफ्राय नैलाय बेलकनिया फिसा बेलकनि साथामल' मानसि नालाय दायो जोंहा परियाला साथामखाय बेलकनिखौबो फिसा गुलु होदों आरोना नैलाय बिथिं क्वार्टार गोजा बेखिनिया हावलदारनि क्वार्टार लोगोफोर जोङो कनस्टेबलफोरनिया 4 ताला हावलदारनिया मबेबा 3 ताला मबेबा 2 ताला इदि बिल्डिंआ आच्छा सिगांथिंनिया 2 ताला उनथिंनिया 3 ताला माने सिगांथिं सांगरदों आरोना पार्किंनि कारणे गाजोलजों ब्रेजुना गालांदो बेफोरखौ बोखारजोबना होनांगोन बेफोर बोखारजोबना होबासो दा न'आनो माबा आरो खावसेल' न'सालि बायदि फिसा बेफोरखौ बख'जोबनांगोन बख'बासो दा मोजां कालार फोनना होगोन लोगोफोर बे ब्लु कालार दङ ना जोंहा गुफुर रं फोनजोबगोन आरो गासैखौबो मोनसेल' बायखा सुनैखौनो बायना लानांगौ बेफोरखौ सब बोखारजोबबाय नै केलेन्डार सेन्टार बोख्लायजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर फैयै आरो 4 तालायावसो मोनलायबाय आरोना आयो बे माने टप फ्ल'रा जोङो खिथु गारलिया आरो आं बुंदोंमोन ना पात्राटु थानायावबो टप फ्ल'र पात्राटुआव मोननै जायगा क्वार्टार चेन्ज खालामदो बयनिख्रुइ गोजौआवसो मोनदो आरो जरहाटाव फैनाय लोगो लोगोनो खैथा जोङो खमसे खम 3 बिल्डिं चेन्ज खालामदों मोनथामावबो टप फ्ल'र गोजा ओमफ्राय नै दा क्वार्टार मोनलायबाय क्वार्टाराबो आरो टप फ्ल'र आयै मा खालामबावनांगौ दे थ' लोगोफोर क्वार्टारखौ मोनबाय माने माहासेनि खमसे खम 8-9 हाजार थाखा बासिलांनाय ना जोंनि थाखाय जों बायदि मिडिल क्लास मानसिया मिडिलबो नंद्राया मिडिलनिबो बाय सिङाव बावसो जों दा नङा होमबा थ' बर' सारबोनाथ' देनां पेन्सन मोनगोन मोना बिनि जेबो गेरेन्टि गैया थ' बिनि थाखायनो दा फैसा एसे दोङो होननानै हाल्ला हुस्ला सेफायना लाबाबोथ' जाया थ' फेमिलिजों थानोबो लुगैयो हौवाजों थानो लुगैनाबो फिसा फिसौखौ ज' थानानै फेदेरनो सानबाबो फैसाया बिथिंबो खारो बिथिंबो खारो आरो फुंनिफ्राय हराव उन्दुनायालासेथ' A to Z गासैखौबो बायनानै जाजोबनांगोन नङा होमबा थ' बिनि थाखायनो दानो फैसाखौ बेफोर सेफाय जोबना लाबाथाय क्वार्टारा फिसा होननानै बासिनानै फायाबाबो बिदिबा जोंनिनो गावनिनो लस आरोना थ' बिनि थाखायनो जि मोनो बेयावनो खुस जानानै जों दा थायो आरो थेवब्लाबो बेखिनि न'आथ' माने बे क्वार्टाराथ' जेबो गाज्रि नङा लोगोफोर नैलै खेबसे रं फोनना लाबावबा आरो जेबो टेनसनानो गैया माने आराम आरोना बेयावनो जानाय बेयावनो थानाय ओमफ्राय आरो भारा न'नि सायबो क्वार्टाराव बयखौबो माने गावनि बिदि नाङो आरोना जों दा बयबो गावबा गावनि न'खौ गारना फैनाय नालाय थ' बिनि थाखायनो बयखौबो ज' माने मोनसे परियाल बिदि नाङो आरो क्वार्टाराव थाबाथाय बयबो जिहेतु बेयाव क्वार्टारावनो थाखानाय थ' भारा न'निख्रुइ बिराद मोजां आङो साबसिन सानगोन आरोना लोगोफोर माहायाव 7-8 हाजार थाखा बासिलांनाया बहुद गोदोर जोंनि थाखाय बेफोर खामानिखौ जोङो जानाय लोंनाय बायदिसिना माबायाव बाहायनो हागोन आरोना थ' भारायाव थाबा भाराबो थाङो लाइट बिलबो थाङो उनाव आरो स्कुलनियाबो फैसाया बांद्राय थाङो माबा बे भेन फैनायफोरा बिनिफ्राय आरो मा होनो बेखौ लाइट बिलनिबो भरसा गैया मालाबा 1000 गाहाम फैनो हायो मालाबा 1500 गाहाम फैनो हायो लाइट बिलखौनो 1000-1500 बा गाहाम होबा लोगोफोर मा जानांगोन नङा होमबा थ' बे भारा न'आवबो 4 तालायावनो थादोंमोन ओमफ्राय आरो नै दा क्वार्टारखौबो बे 4 तालाखौनो मोनबाय
थ' भारा न' थानाया मा लाब जाखो बेनिफ्राय आरो क्वार्टाराव फैनानै लाब जागोन नङा होमबा लोगोफोर बिनि थाखायनो जोङो फैबाय आरोना दा बुंलायगोन आरो भारा फैसा गारनो हाया साकरि थानाबो ओरैना बोनगोन आरो बापा आरो बायना जानाया ए टु जेड बायना जानाय मानसिसो मिथिगोन नङा होमबा लोगोफोर थ' बिनि थाखायनो जोंनि थाखाय बेनो बिराद मोजां आरो दा माने जों गोदोर गोदोर गाखोदो बोरै नांगौ दे सनायनायलाय बापरे बा नैबे सोरबा बिहारि मानसिमोन खोमा गारबा चट बिसोरसो बानायो लोगोफोर क्वार्टार रुमा फिसा फिसाब्लाबो आलमारिफोरखौ बिराद गिदिर गिदिर होदो आरो ना बेडरुमावबो गंनै आलमारि दङ ओमफ्राय आरो साजाबो दङ ओमफ्राय आरो बे हल रुमावबो बेयावबो आलमारि गंसे गिदिरसिमानि दङ थ' जेसेबां फिसा फिनला बुस्थु बेफोर माने बाहेरायाव थानाय नङा आरोना जेनेबा बाकसफोरा जोंना ओमफ्राय ट्रलि बेग बेफोर सब माने भितरावनो हाबजोबसिगोन आरो ना थ' नै दायो आलमारि सिङावबो सिगां जों थानायनि सिगांनिया माने बिराद माने गाजोल दुब्रि जोबना गालांदो आरो ना थ' बेफोरखौ बोखारना होनांगोन मानो होनबा जोंहा रं फोनगोन नालाय मालाय थाखांदा थानाय न'आव माने रं फोनाबा थानो मोजां नाङा आरो ना थ' नै जोंहा रं फोनना लानो नागिरदो बेनि थाखायनो बेफोरखौ साफा खालामनानै होनो नागिरदो आरो जोङो नङाबा बिसोरो जानला मानला फोनना थांगोन आरो बेनिखायनो लोगोफोर साफा खालामजोब्बाय पूरा सिक खालामजोब्बाय लोगोफोर बर' सारदो थानाय मस्ला मोनदो दानियासो लोगोफोर जरहाटाव थानायनिफ्राय लोगोफोर जरहाटाव थानायनिफ्राय नैदो खनब्रै जाबाय न' चेन्ज खालामनाया एबार लास्ट एबारनिफ्राय न'आवबो हैरां न'आवबो मेंखाबाय आं दोखो दोखो लगे भागे मैंने साफ सफाई अभियान किचन साफा जाबाय एकदम जागा चेक खालामजोबखाबाय नै दै दाउ खिदला जोबनाय खिरखिखौ एकदम बरिया खालामजोबबाय नै दै साफा किचनाबो साफा जाजोब्बाय ओइखौ माबा बथला गारनोमोन जोंना बर'फोरा एकदम साफा जाबाय जि फिसा फिसा रुम आंनो बाय मोदोम गोदो रावबो हाबजानाय नंला इयाव ओरैनो साफा खालामजोब्बाय दायो रं फोननो होनसै आरो दोखो दोखो मेंबाय लोगोफोर दोखो दोखो मेंबाय जाबाय खामानिया नै आयै जास्लाबबाय दायो सानबेसे नांगौ रं फोननो लोगोफोर 2:30 बाजायाव फैदोंमोन दायो 5:30 जाबाय साफा खालामनायावनो दायो थांसै नै मोननैसो पार्कनो प्लाग लामा दोनफैबाय बर' सारा दा आरो एसि लगायलायनोसैनो बेयावबो आयै बर' सारथ' मा जागोन एसि लगायलायनोसैनो उफ मबाइल लगायगोन एसि होबा बेलाय माथो एसि लगायनायनि गाबनाय नुनाया माथो लोगोफोर जोंनि क्वार्टारनि एरियाया माबायदि इयाव जायगायाव फानसना फानसन जायैनायाव दाउदै आलु अनला दाउ बेदर पूरा पी गया जाहांबाय